जत्तनो लामसोगो थानसानि न्यूज चैनल नायतंनाय रांसाकनि ताकुकते बुकसंनो हायना हायनारनि बागै भिडिअ कायसा मास नंतोका हायकेबा मातोफिउका थांनाय मणिपुर जे नन ट्राइबल बै ट्राइबल जे गतना आंलायमानि बेलायनो मारंगै थांखा ताबुक जरा मणिपुर स्टेट हामियाको कंडीशन ताक्स नाइडी नरक नुगुई मानखना चिनि त्रिपुरा ट्राइबल हायाकेबा मणिपुरनि चिनि ट्राइबल लोक उसबो कष्ट नै कायसा बिल्डिंग गो थुनानि चानानि जागा गरै खायै बरक मा तंगाय जागो नायने जे बायदि नरक उसबो कष्ट खायै मा तंग तंग चाया नुयागै ओ बिदिनो जदिसि खाओ तंबाय खांके आसगनो शेयर खायदि माने चिनि इंडियन गवर्नमेंट रग हाय नुथुं तब्रंनि थानियो ता इंटरनेट चलियानि बागै ओ वीडियो रग फनगुइ मानजागलिया हायनि बागै जतनि थानियो कयमुं ओ बिदिनो जागा जागा नो शेयर खायखांके बलायनि नरंनि थानि हामबाय मायाफारो तमानि हमले ओ ताबो बिल्डिंग कायसाबो सि थुनानि जागा पर्यन्त गरै खायै बरक मा तंगाय जाओ हायनि बागै ओ बिदिनो जसक मानसाक शेयर खायबायदि होननाय कय जाओ बरक थुनानि चानानि रग नायने दिन रग नुगुइ मानखना बसकबो असुबिदा तंखना मणिपुर इनफल जत्तनो हामबाय आसगनो तिनि